हामबाय जों दिनै बुबाग्रानि दागि मुंबाय जों अरफाय सफायखा चिनि ताकुबनि अम बेमार हायमेना जों नुगुइ जों बेलाय मगलनि मुक्ति खलायजाक चिनि गामि गामि बिसिंग चिनि तिप्रा सरक ताबुकबो अमसुक सा खामिया बेमार बे खमलग्रा जों तिप्रा सरकार बया जों ताफुबाय ताफुक तिप्रा सबाय तिप्रा दफबाय दफ जों बमागे सुबायमान जों अमनो नायलायनाय जों दिनै जेसुक्तुइ बनो नायनाय हिने आं कब्रिखा नगे बसकांगो चिनि कुसुको टंनाय रक बे कक सालायनाय चिनि हाइ लेवल आं कक सानाय बरक तामो कब्रि नायनाय एंगे जे बरक साका चिनि तिप्रासा हामक्रे मन्त्री न बरक गोबां बार रिक्वेस्ट खालायगा डक्टर नायजांना बागि रगो हिनै के चिनि सरकारनि हयते मंसा बक किफुल मुंमान्या एंगै बरक जोंनो तिप्रा मथानि एंगे तिनि नुहुनका जों फायै बिनि मनाय फैका एंगे ताबुक जों जे सुक्तुइ बनस तुबाय कलांनानै बागै जों फायलायगा चिनि बुबाग्रानि सेंग्रा रक हामबाय Omo hengkai bo parang khabo मखाय तुलसीगर ब्लक बाय खबजाक 200 ग्राम बारे एडिसि विलेज नि रामबाबू पारा नाम हिंजाव ना रामबाबू पारा 200 ग्राम एडिसि विलेज नि 2 नम्बर वार्ड नि बिसिंगो रामबाबू पारा खबजाबो म hengkai o je rogi ingjak dara nini bu mungkai tamungkha an mungkai Dinesh Debormana बनि मुं दिनेश देबर्मा हिनि सावो आंगे जों दिनै चिनि ताकु अगरा दिनेश न जों बमायके सुबायमान जों आबो चिनि आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सि नि तिप्रा मथानि एंगै जों बनो बमायके सुबायमान जों आबो कक सालायनाय हामबाय।